खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 1 जुन बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाजोहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनैनि मोजां समखौ नोंथाङा ओरैनो हगार हरगोन। थांलाय फैलायजोंनो गावनि मावनो गोनां समखौ हगार हरगोन। बृष राशि। गुबुननिफ्राय लानाय रांनि दाहारा जोबस्रांगोन। नखराव आंखालनिफ्राय उदां जागोन। रां रुफा बाहायनायनि फारसे सांग्रां जागोन। मिथुन राशि। गोसोआव गाज्रि साननाय फैगोन। हरखाब गोसोआव पापनि खामानि मावगोन। गोसोनि साननाय हनायफोरा गाज्रिसिन जागोन। कर्कट राशि। नोंथांनि थाखाय मोजां सान जानाय नङा। नखरनि दोहोन सम्पति खहा जागोन। दुखुजों हारसिङै जिंगासिगोन। सिंह राशि। बिब' बिनानावनि गेजेराव अनलायनाया बांसिनगोन। बिनानावनि सुखुआव गोसोआव हाजासे रंजाफागोन। साननायफोरा मोजांसिन जागोन। कन्या राशि। नोंथांनि सायाव गुबुननि नोजोर गोग्लैगोन। जायखि खामानि मावा नखरानो नोंखौ हेंथा होगोन। सुथुरफोरनि फारसे सांग्रां जानाया नोंथांनि साबसिन। तुला राशि। गोसोआव गोथार गोग्गो साननाय फैगोन। गासैखौबो समान नोजोरजों नायगोन। गोसोआव गाज्रि साननाय फैनाय नङा। वृश्चिक राशि। हरखाब नोंथाङा गाहायाव गोग्लैसोगोन। मोजां मान मोननानै नोंथाङा गाज्रियाव फैफिनगोन। गावनो गाव मा थांखि लादों बुजिस्लाबनाय नङा। धनु राशि। बिदा फंबायनि गेजेराव गोरोबलायगोन। बिदानि सुखुखौ लानानै रंजागोन। बिदा फंबाय गोरोबनानै नखर दानो नाजागोन। मकर राशि। गोसोनि उदां साननायजों खामानि मावफुंनो हागोन। बयजोंबो गोरोबलायनो हागोन। थांखिखौ जाफुंसार होनो हानायनि मिजिं दं। कुम्भ राशि। थांखि जाफुंसारनाय नङा। दिनै नोंथाङा खामानिफोरखौ आद्रा दोनगोन। नोंथांनि खाफाला जेरावबो जुफिनाय नङा। मीन राशि। बिसि फिसायनि गेजेराव नांलायनाय जागोन। फिसा जेंनाखौनो गिदिरसिन खालामगोन। नखरनि जेंनाखौ लानानै दुखु जानांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथिगोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।